खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन काउन्सिलाव बयखौ बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों सनितपुरनि सिङाव थानाय बर' फिसाफोरा माबायदि गावनि गोसोखौ रोहो मोनदों बेनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोना माखासे भिडिअ रेकर्डिं हरनाय दं। बे भिडिअ रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंनानै बांसिन बुजिनानै लाग्रोदो माबायदि रोहो मोनदों बे सनितपुर आरो बिश्वनाथनि जोंनि बर' फिसाफोरा। आं मोनसे भिडिअ बानायदों बेनो जाहैबाय बिटिआरनि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव गोलैफायाखै। बिराद दुखु नांदों जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ, मानो होनोबा गोदोनिफ्रायनो जोङो खस्थ' भुगिनांबाय, हाग्रा गेजेराव थानानै हादान सिफायबाय, बेफोराव सिंनि मानसिफोरा थानानै इनिफ्राय आर्मिफोर पुलिसफोर नागिरफैयो, बेयाव जोंखौ मोनाबा पाब्लिकखौ बुनानै गालाङो, सोरखौबा जेलाव लानानै थाङो आरो सोरखौबा गावथारदों, सोरखौबा बुथारदों, बिदिनो बिराद दुखु खस्थ' सहायनांबाय। बेनिखायनो जोङो बिराद सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिराद दुखु नांदो। ना लामा मोनसेयानो फैदो ना मायानो फैदो, खेबनै ना खेबथाम सुक्ति जालांबाय जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ गालांगासिनो। दा बिटिएडि एरियाया मोनखांनानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ नायफिनाखै, दा बिटिआरआव सोसनाखै। जोंनि आइ आफामोना बिराद खस्थ' जानो गैया हाजिरा मावनानै बाबो जोङो आन्दालन खालामहैफादोंमोन। जानो गैयाबाबो सोरनिफ्रायबा धार लानानै माइरं दैरं फाननानैबाबो जोङो फैसा इदि खांनो फैनायाव मिथिं दावथिं आन्दालन खालामनो फैसा खांफैनायाव जोङो हरो। दा बेफोरनि जोङो माबाखौ खस्थ'नि फिथाइखौ जों दा मोनाखै। बेनिखायनो बिराद दुखु नांदो सनितपुर डिस्ट्रिक्टआ। बेफोरबायदि बिटिएडि एरियायाव मोननानै बिटिआरखौ मोननानै सिरि थाबाय थाबा जागोन नामा, गावसोरनि लाबखौल' नायदों नामा बिटिआर मोनखांनायखाय, दा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ नायाखै। ओंखायनो बिराद दुखु मोनदों। 6 मास ना 7 मासनि उनाव सोसनगोन होननानै बुंदों, माला सोसनगोन बेखौ मिथिया। सनितपुर डिस्ट्रिक्टखौ बुंनो थाङोबा सोथारनांगौ। सनितपुर डिस्ट्रिक्टनि पाब्लिकफोरा, रायजो राजाफोरा बिराद दुखु खस्थ' सहायनानै पाब्लिकफोरा दुखु खस्थ' सहायदों, आर्मिफोरजों बुजादों, बिदिनो सोरबा गथ' गथाय हिनजावदो उन्दुना थाफानायफोरखौनो हमना लांनानै सोरबा बुहैदों, सोरबा जेलाव सोजादों। ओंखायनो जेसेबांनो थाब हायो जोंनि बिटिआरआव सोसनबा मोजां मोनो आरो। एसेबां जोङो खस्थ' मस्थ' हाजिरा उजिरा मावनानै जानानैबाबो जोङो आन्दालन खालामनायाव जोङो आन्दालन खालामहैफादों। दा बिटिआर गावसोरनि ओरैजाय साइडनिया मोनखांनायखाय सिरि जादों, दा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ नायाखै। ओंखायनो बिराद दुखु नांदों आरो। नोंथांमोना माखासे भिडिअखौ नुनानै मिथिबाय जानो हागौ मा सानखो मा सानाखै सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर'फोरा। दा गोबां दुखु रायजो राजा नोंथांमोन, बिटिआरआथ' जानानै थांबाय, नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरा दासिमबो बिडिसिआवबो गोलैफायासै, बिएसिआवबो गोलैफायासै आरो दा बिटिआर बेहायबो गोलैफायासै। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय बर' सुबुंफोरा गोबां दुखु मोनदों। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ सनितपुर डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरा मा सानदों बेनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। 6 मास नेथ'थारदो रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों। गोसो थोफ्लानानै जायखौ मुम्बाइआव फानहैयो, जाय मार्डार खालामजानानै सुइसाइड जादों होननानै पेपाराव होजायो, आरो बेखौ नाय, बियो मुसुलपुर बाक्सानिमोन। जाय फेसबुकआव लोगो जाना लोगो हमना गोसो थोफ्लानानै दिल्लीयाव फानहैयो, आरो बेनि दिनैसिम खौरां गैया। नाय, बे बिनिमोन, बियो गसाइगावनिमोन। नाय